बर' माहारिनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां बर' हारिनिफ्राय नीट आनजादाव 2023 इं मायथाइयाव उथ्रिसार जाना MBBS फरायनो थाखाय खाबु मोननो हानाय फरायसाफोरनि मुं फारिलाइया जोंनि आखायाव सफैदों। बे समाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया फारि फारि फोरमायगोन मा मुं आरो स्टेट रेंकआ बेसेबां आवग्रिनो हादों। थारैनो बर' हारिनि बिथांमोनानो थरफा हाथरखि महरै जोंनानै थागोन। बिथांमोनहा फरायसाफोरानो जोंनि बर' हारिनि थाखाय थुलुंगानि फुंखा महरै जाबाय थागोन। दानिया फैदो नीट आनजादाव 2023 इं मायथाइयाव उथ्रिसार जाना MBBS फरायनो थाखाय खाबु मोननो हानाय फरायसाफोरनि मुं फारिलाइखौ फोरमायना होनि। प्रामज्यति बर' स्टेट रेंक 41, हरेन्द्रनाथ मोसाहारि स्टेट रेंक 141, लासित मोसाहारि स्टेट रेंक 341, आदित्य बसुमतारी स्टेट रैंक 470, प्रेसिया संजीव कुमार ब्रह्म स्टेट रैंक 507, प्राजिर बसुमतारी स्टेट रैंक 820, निरुप निर्बे नार्जारी स्टेट रैंक 1015, कमल बर' स्टेट रैंक 1390, प्रस्तुति बर' स्टेट रैंक 1491, अर्चना बर' स्टेट रैंक 1652, निप्थन बर' स्टेट रैंक 1665, अभिजित बर' स्टेट रैंक 1838, नुरी ब्रह्म स्टेट रैंक 1848, नयनतरा इस्लारी स्टेट रैंक 1963, प्रीतम नार्जारी स्टेट रैंक 2232, स्नेहा बसुमतारी स्टेट रैंक 2354, सुजुथाइ ब्रह्म स्टेट रैंक 2446, हितेश बसुमतारी स्टेट रैंक 2456, सिनिमय बर' स्टेट रैंक 2476, मुलुग बर' स्टेट रैंक 2516, मृगांकी काक्लारी स्टेट रैंक 2540, नार्जो बर' स्टेट रैंक 2573, पुकनजित बर' स्टेट रैंक 2592, अर्जुन दैमारी स्टेट रैंक 2630, मिहिर मोसाहारी स्टेट रैंक 2698, निबिर चंद्र कसारी स्टेट रैंक 2711, करण ब्रह्म स्टेट रैंक 2712, सुस्मिता बर' स्टेट रैंक 2782, बबिन बर' स्टेट रैंक 2784, धीरज बर' स्टेट रैंक 2903, अनिल बसुमतारी स्टेट रैंक 2950, हिरकज्योति बर' स्टेट रैंक 3283, चंद्रमौली कसारी स्टेट रैंक 3286, राजा हाज'वारि स्टेट रैंक 3462, चंद्रमिका दैमारी स्टेट रैंक 3522, देबुद बसुमतारी स्टेट रैंक 3528, बे गासै सा 36 बर' हारिनिफ्राय गुनगोनां फरायसाफोरा नीट आनजादाव 2023 इं मायथाइयाव उथ्रिसार जाना MBBS फरायनो थाखाय खाबु मोननो हानाय बर' माहारिनि जौगाखां मुं आरजिनो हादों। नैरोजा 23-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों डन बस्क' डिग्री कलेज साफागुरिया। देग्लायनिफ्राय डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव बेचलर अफ आर्ट्स एबा BA नि सेथि सेमिस्टारनि गोदानै मुं थिसननाया दायो सोलिगासिनो दं। चिरां जिल्लानि साफागुरियाव थानाय डन बस्क' डिग्री कलेजआ देग्लायनिफ्राय BA थाखोनि सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायजों लोगोसे बड', इक'नमिक्स, इंलिश, एडुकेशन, हिस्टरी आरो पलिटिकल साइन्स आयदानि थाखाय BA अनार्सनिबो खाबु दं। गोग्गो सोलोंथाइनि थासारिजों लोगोसेयैनो डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव आलादायै हौवा हिन्जावनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। जुदि फरायसाफोरा डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायनि सायाव आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365519559 आव थोंजों सुला लानो हागोन।